दिनै फोसावनाय HS नि रिजाल्टआवहाय जाय फरायसा बिथांमोनहा आनजादखौ उथ्रिसारनो हादों, लोगोसेयैनो बिथांमोननि बिमा बिफा, गार्जेन, लोगोसे बिथांमोननि टिचार्स एबा फोरोंगिरि बिथांमोनखौ जोङो बे दिनैनि जाफुंसारनायनि थाखाय बिथांमोनखौ BSU नि जानानै आङो गोजोननाय फोरमायहरनो सानदों। लोगोसेयैनो जाय फरायसा बिथांमोनहा बे आनजादावहाय उथ्रिसारनो हायाखै, बिथांमोनखौबो जाहाथे गावसोरखौनो लोरबां खालामाजासेनो इयुननि थाखाय आरो गावखौ राफोद बानायनानै आरो नाजाबावनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। मानोना खेबसे फेलें जानाया जिउनि जोबथा फेलें जानो हाया। बेनिखायनो आङो बिथांमोनखौबो आरोबाव नाजाबावनो थाखाय खावलायहरबाय। लोगोसेयैनो आङो जोंहा देग्लाय मोनसे गोजोनथाव खौरां जानानै फैदों। जोंनि क'क्राझाराव थानाय क'क्राझार सोरखारि फरायसालिमा बा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि सासे फरायसा बिथां प्रितम नार्जारी बिथाङा अल आसामावनो, फुरा आसामनि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन इंराजि आयदायावहाय मार्क मोननो हानानै गावजों लोगोसे जोंनि हारिजों लोगोसे जोंनि समाज एबा जायगाखौ बिथाङा गोग्गाथाव मोनसे प्राउड लाबोदों। बेनिखायनो आङो बिथांनिसिमबो BSU नि जानानै गोजोननायखौ फोरमायहरबाय। बेजों लोगोसे आङो मोनसे फोसावहरनो सानबावदों। जोंनि मेट्रिक आरो HS नि रिजाल्टखौ थांखि लानानै बेखौ आरोबाव साबसिनै खालामनो हायो नामा, बे थांखिजों जोङो BSU नि जानानै फ्रि कचिं केम्प, बे फ्रि कचिं केम्पआव एबा बेसेन नाङालासिनो फ्रियावनो सोलोंथाइ बादा, बे सोलोंथाइ बादाखौ जोङो आराम्भ खालामनो एबा इनिशियेट खालामनो जागायनो थाखाय जोङो BSU निफ्राय जोङो सिद्धान्त लाबाय। बेखौ आङो साफ्रोमबो फरायसुलि बिथांमोननो मिथिहरबाय। बे रिजाल्टखौ थांखि खालामनानै एबा आनजादखौ थांखि लानानै जोङो एबारनिफ्राय गुबुन बोसोरनि बायदि नैबे फ्रि कचिं केम्पखौ जोङो BSU निफ्राय लागोन। जोबनायाव आरो खेबसेबाव जाय बिथांमोनहा आनजादखौ उथ्रिसारनो हाबाय, बिथांमोनखौ आरो खेबसेबाव जोङो BSU नि जानानै आङो गोजोननायखौ जासिहरबावबाय। आसा खालामो बिथांमोनहा आरोबाव साबसिनै इयुनावहाय गाव गावनि थांखिसिम सहैनायावहाय आरो गोख्रोंसिनै नाजाबावनानै साफा सुबुं सम्पद, हिउमेन रिसर्स जानानै जोंनि समाजनि, हारिनि, BTC ओनसोलनि समाजनि जौगानायनि, न'खरनि जौगानायनि खामानि मावलांगोन होननानै आङो आसा खालामबाय। लोगोसेयैनो बिथांमोनहा जे इयुनाव आरो साबसिनै गोजौसिन मासिसिम सहैनो हाथों, बेखौ आङो आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबबाय। जोङो जोंनि दिनैनि लाइमोनफोरखौ, दिनैनि लाइमोनानो गाबोननि इयुन, बिथांमोनखौ जोङो नैबे मुहुर्त समावहाय क्वालिटि इडुकेसन लानायाव गोसो होआलासेनो गुबुन समाज बेरेखा हाबा, जेरै ड्राग्स लानाय बायदिसिना, जायखौ समाजा गनाया, समाज बेरेखा हाबा मावनायावहाय जोङो मुखुब जानायखौ नुनो मोनदों। बेखौ जोङो जोंनि BSU फालरनिफ्राय बिथांमोनखौ जोङो खावलायहरगोन, जाहाथे नोंथांमोनहा बे ड्राग्स लानाय एबा बायदि रोखोमनि समाज बेरेखा हाबायावहाय लिप्त लायालासिनो क्वालिटि इडुकेसन लानायाव गोसो होनानै समाजनि, न'खरनि आरो गावखौनो बोरै मानसि हिसाबै, सुबुं सम्पद हिसाबै गावखौनो बोरै गसंथानो हायो एबा गावखौनो बोरै प्रतिष्ठा खालामनो हायो, बिनि सायावहाय आङो बिथांमोनखौ समाज बेरेखा हाबाफोराव लोब्बा लायालासिनो गावखौनो बे मोजां हाबाफोराव आं बाहागो लानो थाखाय बिथांमोनखौ खावलायहरबाय। लोगोसेयैनो जोंबो BSU नि जानानै जेसेबां हायो लाइमोनफोरखौ जाहाथे बिथांमोनहा समाज बेरेखा खामानियावहाय जड़ित जायालासे थायो एबा ड्राग्स जानाय, जौ फेग्रा मुवा लानाय बेफोरबायदि हाबायाव जाहाथे बिथांमोनहा जड़ित जाया, बेखौ जोङो बोरै होबथानो हायो एबा बे होबथानायनि खामानिखौ जोङो BSU नि जानानै जोङो मावलांबाय थागोन। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE/NEET/CUET/इन्जिनियारिं
मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।